जिल्ला बिजनीआव सासे हादर अनफावरि आर्मी जवाननि जिउ खहा। हादरखौ रैखाथि होनो गावखौ बावसोमनाय सासे फायखिया दुखुनांथावै जिउ गोमानांबाय। फायखिनि मुङानो जाबाय मलेन बसुमतारी, बिजनी मोखोनागुरि गामिनि थागिबि। मिथिनो मोननाय बादिब्ला मलेन बसुमतारीया स्किमनि खालि फुङाव दंमोन। बेयावनो डिउटि होबाय थानाय समाव हरखाब देहायाव मानिबा जेंना सोमजिना सानाय सुनाय मोन्दोंमोन। डक्टरनाव थैनि आनजाद नायनायाव डेंगु थाम्फैनि लैखोन मोननाय जायो। बेबादिनो देहा फाहामसालियाव फाहामथाय होदोंमोनब्लाबो फाहामनो हायासै मलेन बसुमतारीखौ आरो बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय आनज्रायलाङो। मलेन बसुमतारीया 10 बोसोर बैसोनि सासे फिसाज्लाबो दंमोन। नाथाय दुखुनांथावै फिसाज्लाजों लोगोसे नखरनि गासै सोद्रोमाफोरखौ गारलांनानै बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। मलेन बसुमतारीनि अनसुलि बिसिया फोरमायनाय बादिब्ला मलेन बसुमतारीया 1 दानसो सिगां न'आव सुथि लाना फैदोंमोन आरो थैनायनि 2 सानथामसो सिगां फनाव रायज्लायहरदोंमोन। रायज्लायनायाव एसे गुजुनाय, गगा मोननाय, लोमजानाय आरो सानाय सुनाय जादों होनना खोन्थाहरदोंमोन होनना फोरमायदों। नाथाय दुखुनांथाव सानथामनि उनाव जिउ गोमानायसो खौरां मोनबाय। बेखौनो दिनै नखरनि सुबुंफोरजों लोगोसे माखासे फायखि हानजा आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा दुखु फोरमायना मान होनानै मलेन बसुमतारीखौ बिदाय होयो। मास मोनसे जाबाय। बबे जायगायाव दङ? खालिमपुर। न'आव फैनो गोनांमोन। माला सावरायदोंमोन? फननि गेजेराव आंजों 2 सानथामनि गेजेराव रायज्लायनो मोनदोंमोन। मा होनना बुंहरदोंमोन समाव? ओरैनो गुजुनाय जादों, लोमजादों एसे इदि होननानै बुंहरदोंमोन। हादोर सिबिनायनि अनगायैबो आर्मियाव थांनायनि सिगां गामिनि समाजाव हेफाजाब होदोंमोन। जेरै बैसागो, जेरै गेलेनाय, जेरै मावनाय दांनाय, जेरै गामिनि मिथिं दावथिं हेफाजाब होदोंमोन। हाबा हुखा, पस्ट कास एबा रंजानाय बाजानाय, बैसागु, मागो सोमोन्दो दंमोन। मोजाङैनो सोमोन्दो दंमोन बिथाङा। नमस्कार, आं एबेन बसुमतारी। दा नोंथांमोननि चेनेलजों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आङो आदा मलेन बसुमतारी थैनायखौ आं नोंथांमोननो खिन्थानो सानदों बा फोरमायनो सानदों। दा आंनि बिदाया आसाम रेजिमेन्टआव मावनानै दंमोन, 5 आसामाव। दा बेयो दंमोन, बेयो स्किमनिफ्राय बेखौ मा जादों आं मिथिथ'वामोन। सारमोना खिन्थालांगोन। दा बिनि उनावहाय आङो मिथिनायाव आङो सिलिगुरि आर्मि हस्पिटालाव दंहैयोमोन। आंबो नायनो थांदोंमोन, आं नुहैयाखिसै। दा आङो जोंनि आदाया बिराद मोजांमोन, जोंनि न'खरनि आदा बाजै। जोंहा फेमिलि, जोंहा 7 दं। 5 जन 7मोन आरो जोंनिया। आदानि
थैनायाव आं बुहुद दुखु आङो जोबोद आङो माबा खालामो दुखु मोनदों दा आदाया बोरै थैखो आं बेखौ बुंस'नो हाया दा बेखौ जोङो रायलायबाबो जों रायलायनो थांबाबो जों मोनाखै जोंहा बाजैखौ लानानै थांदोंमोन दा बेहा फिसाला सासेल' थालांबाय सोरजिगोरा बसुमतारी बैसोआ जाहैबाय 11 बोसोर जाबाबुआ गोथां समाव बिनि मास मोननैसो सिगाङाव फैदोंमोन बियो दा बियो 1.5 मास ना 2 मास जाहैबायमोन थांनाया न' बानायहांदोंमोन न'आ साक्सेस जायासै खोरखि दरजा आरो रं होनो दंबावोमोन दा बेखौ होलांनो हायासै दा दुखु नांथाव बेनो नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738